अरायसम मान होनांगोन, अरायसम बिथांमोनखौ जोङो सिगाङाव दोननानै जेब्लायबो जोङो दावगालांनांगोन आरो दिनैनि नैबे जोंनि खोला गंगिया आरो जुदि सिंगेल डेन्स सासे मोसानो रोंनाय रंजालि दङब्ला बैसागु मोसाफैदो। खुंफुं सासे आफादखौ फैनाय थाइगिरगुरि गामिनि नैबे जोंनि बाजैमोन खोला गंगिया ओनसोलनि बेवाइ जानायमोन माइनजरपुर अननानै गामियावहाय मोसाफै। जोङो गासै सानै मोसायोना सासे 13था मोसायो? गामिखौ लानानै सेंग्रा सिख्ला फरायसा फरायसुलि मोसाथ'यो ना मोसाथ'वा? गासैबो रायजो राजाफोरखौ दे। जोङो जयै लाफानानै गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोंहा मोसाखावरि दिनै 24 आरो 25 सफैनानै दङ। बे साननैनि हाबाफारिजों होफैयो। बेनि गाजा थाखाय गोमजायै आं खुंफुंलांनो थाखाय खावलायहरबाय। गोजोन्थों। जोङो हाबाफारि लानाय जादों। जोङो थामथि खावलायनाय। गिबिसिन हाबाफारि हिसाबै नैबे जौस्राङाव फैनो थाखाय फिरफिला उरायहोनाय, जौस्राङाव जौस्रां जौस्राङाव फैनानै जिरायफैनो थाखाय जौस्रां बेखेवनाय, गेदेर उन्दै मान बावनाय खालामनानै बेफोरबायदि हाबाफारिया जोंहा जोबनानै थांबाय। दा हाबाफारि बादियै दिनै बेवहाय बेजों लोगोसे थुनलाइयारि आयदायाव खुंफुं आफादनि बर' खन्थाइ आवरायनाय, इंराजि खन्थाइ आवरायनाय, जौस्राङाव फैनो थाखाय गुरै मिथिखायै बुंनाय, आरो बर'फोर सोंगाब बादायलायनाय आरो बेफोर बिथिंखौ लानानै जों थुनलाइयारि बादायलायनाय हिसाबै लानाय जादों। बेवहाय जोङो लोगोसे कम्पिटिसनफोरनि मुंसो लाखिदों। गेलेमुवारि आयदा हिसाबै रायजो राजा आइ दिनैनि आफा हाबाफारि हिसाबै बोराय आरामनो मोजां नुयो। दिरुं बोलायनाय, थालिर बिफां गाखोनाय, दैहु बुख्रुबनाय, दै मारु, हौवा हिनजाव बिथांमोनहा बाहाय बाहागो लानो हागोन बा हौवा हिनजावनि फाराग थानाय नङा। मोननैबो आथोननि गासैबो आथोननि बेक्तिफ्रा माने बाहागो लानो हागोन आरोखि बे दैमारु बे गेलेमुआव। बेनि उनावहाय जोङो मिउजिकेल चेयार बे आयदानि गेलेमुखौबो जोङो दिनैनि गेलेमुवारि आयदा हिसाबै लानाय जादों आरोखि। दा बेनोसै। आरो लोगोसे जोङो गाबोननि हाबाफारियावहाय जोङो फुंनिफ्रायनो जोंहा हारिमुवारि आयदानि माखासे बादायलायनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेवहाय जोंहा जोंनि बे ओनसोलनिनो सालायग्रा खेला सालायग्रा बिथांमोना खेलाखौ हारिमुनि सालायनो होननानै दहायनिफ्रायनो खावलायगासिनो। खोला बाथौ बेनि थाखायनो हारिमु आफादनि सोरबाफोर जुदि आफादगिरि खेला गेलेनो जुदि गोसो दङब्ला बिथांमोना थाबैनो बे हारिमुवारि आयदाखौ बेखेवगोन। मानोना खेला सालायग्रा बिथांमोना दा बेवहाय जोङो उनाव खेलाखौ फारि जोंनि फारि बे सालायलांसिगोन। ओनसोलनि बेखायनो जायफोर बाहागो सोरबाफोर लागिरि बबेबा बिथांमोन खना खनलायाव दङब्ला बाहागो अननानै लागिरि बिथांमोनखौ बबे खेलाखौ दिनैनि बे सोर मोजां मोनो सोर हायो बिटिआर इनफ' बिथांमोना नैहाय फैनानै नामखौ बिथांनि होफैदो। बे बिटिआर जाहाथे जेरावखि बिथांनि थाया, बे नामखौ चेनेलनि थाबैनो बागै होफैदो। आं बेखौनो फोसावहरनो लुबैदों, जाहाथे बिथांमोनहा दुरुं बोनाय ना गासिबो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय मोनफ्रोमबो गामिनिफ्राय मोनसे मोनसे फैयोब्ला साखा-फारा जानानै फैयो। बर'नि दुरुं बोनाय हान्जाया गैया। हारिमुनि गाननाय जोमनाय थाइगिरगुरि, बिदन दख'ना, गोजोनफुरि, माइनावफुरि, हास्रा जोमग्रा, माइनावफुरि, आर'नाइ, खानायाव थाइगिरगुरि। बिबार लानाय ना? जे जोंनि हारिमु नालाय। बर'नि जे हारिमु गाननाय जोमनाय बेखौ गानै जोमै फैनानै जाहाथे बयबो गैया नै। गाजा गोमजायै बाहागो लाफैयो। आं बिनि दिनै जाहा बिटिआर रंथु, महेन्द्रपुर, आं बेखौनो गोजोनपुरि, बयनोबो माइनावपुर। फोसावहरनाय मोनब्रैल' जाहैबाय। गामि दाबो बेवहाय जोङो सोलिदों। जावजा मोसानाय, हानजा मोसानाय, खुगा मेथाइ खनना मोसानाय बायदि बायदि बिथिंनि जोङो हारिमु आयदा मोसानाय बे समावहाय जोङो लानाय जादों। दा गाजा गोमजायै थाइजौ आरो आङो माइनावफुरनि दिनैहाय आरोबाव मावग्राफ्रा बे संनाय बयखौबो रायजो राजाफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय दा बे आंनि बे जाया, नङा होनबा? फोसावहरनायखौ अनला फालि बुंनानै बे ओनसोलाव आङो आंनि बुंनायखौ आङो रंजालि बेयावनो बैसागु फोजोबबाय। फोरबो फालिनायखौ लाबो।